गिबियावनो बयखौबो स्कलार्स टिउसन सेन्टार चेनेलावहाय फरायग्रा लानाय जाबाय। जों दा बे भिडिअ सावरायगोन आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट ग्रेड 4नि बांसिनै जोङो ग्रेड 4 कुइसननि ग्रेड 4निफोरनि कुइसननि सायाव सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। ग्रेड 3निबाबो नायजागोन जायफ्राहाय नायनो ना। बेयावहाय आङो गोबांथार समनि आंखाल आरो एग्जामा गाबोननो, बेखायनो अपसन एरि होआसै, डाइरेक्टहाय थोंजोङै बानायबाय। भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबानो जाबाय। आरो गाबोननि थाखाय जायफ्राहाय ग्रेड 4 एग्जाम होगोन ना बिथांमोननि थाखाय अल दा बेस्ट। बेवहाय कुइसनाव दङ मा होनदों, सिन्धु सेरफां सोदोमस्रिखौ जारिमिनाव मा मुङै मिथियोबा मा मुङै मिथिनाय जायो? हरप्पा ना, हरप्पा होननानै मिथिनाय जायो। नेक्स्टआवहाय मा दङ? नेक्स्टआव दङ सुदर्शन बिलोमाया बबे रायजोआव दं? ओमफ्राय एन्सारा मा? गुजरात। गुजरातआवहाय ना सुदर्शन बिलोमाया मायाव दङ नोङो? गुजरातआवहाय। बेनिफ्राय 1682 मायथाइयाव आहम आरो मंगलनि गेजेराव जोबथा दावहाया बबेयाव जादोंमोन? इटाकुलियावहाय जादोंमोन। गोसोआव ला, बेयावहाय गोसोआव लानांगौआ बेयावहाय नाय 1682 मायथाइयावहाय आहम आरो मंगलनि गेजेराव जोबथा दावहा जादों ना। होमबा आहम आरो मंगलनि गेजेराव जोबथा दावहा जानाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन होननानैबो सोंनो हागौ ना। होमबा मा जागोन? 1682 बेखौहाय 82खौ गोसोआव लादो। आरो नङाबा ओरैबायदि कुइसनाव सोंनो हागौ जे 1682 मायथाइयावहाय इटाकुलियाव जानाय दावहायाहाय सोर सोरनि गेजेराव जादोंमोन बेबायदि सोंनो हागौ ना। होमबा आहम आरो मंगलनि गेजेरावहाय ना, बेखौ गासैखौबो गोसोआव लाबानो जाबाय बेबायदि। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ बंग'नि नवाब मिर्जुमलाया आहम स्वर्गदेव जयन्त सिंहनि दिनाव माब्ला आसामखौ गाग्लोबदोंमोन? होमबा 1662 मायथाइयावहाय। होमबा नोंसोरावहाय मा होनो 1662 मायथाइयाव आसामखौ सोर गाग्लोबदोंमोन होननानै सोंनो हागौ ना। आहम स्वर्गदेव जयन्त सिंहनि दिनावहाय सोर गाग्लोबदोंमोन बिदिनो सोंनो हागौ ना। बा बंग'नि नवाब मिर्जुमलाया 1962 मायथाइयावहाय सोरनि खुंथाइ समावहाय आसामखौ गाग्लोबदोंमोन बेबायदिबो सोंनो हागौ बेवहाय ना। गोसोआव लाबानो जाबाय बेखौहाय। नेक्स्टआव दङ ब्रह्म हादरखौ आथिखालाव मा मुंजों मिथिनाय जायो? एबा बेवहाय मा होनदों? ब्रह्म हादर म्यानमार ना बेवहाय। होमबा जोङो आथिखालावहाय ब्रह्म हादरखौ मा मुङै मिथिनाय जायो? म्यानमार होननानै मिथिनाय जायो। बेनिफ्राय बेयावहाय दङ नेटपिखौ माब्ला फसंदोंमोन? होमबा नेटपिखौ माब्ला फसंदोंमोन नोङो? 1995 मायथाइयावहाय ना, गोसोआव लाबानो जाबाय। 1995 मायथाइयावहाय नेटपिखौ फसंदोंमोन। होमबा मिथिबायना 1995 बेवहाय। बेनिफ्राय आरो सोंनो हागौ नेटपिनि गाहाय मावखुलिया बबेयाव दङ? हेडक्वार्टाराहाय ना, होमबा मायाव दङ? गुवाहाटियावहाय। नेटपिया जाहैबाय मा बियो? नर्थ इस्टार्न डेभेलपमेन्ट फाइनेन्स कर्परेसन लिमिटेड, माने सा सानजा जौगाथाय राङारि निगम ना। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ, नेक्स्टआवहाय आं सान सुकीनो बेसेबां मायथाइयाव गोजोननि नबेल बान्था होनाय जादोंमोन? बा आं सान सुकीनो 1991 मायथाइयावहाय गोजोननि नबेल बान्थाखौहाय होनाय जादोंमोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पानिया बेसेबां मायथाइयाव गायसनजादोंमोन? इंलिश इस्ट इन्डिया कम्पानि ना, 1599 मायथाइयावहाय, बा मालाबा 1600बो होनाय थानो हागौ ना। गोसोआव लाबानो जाबाय। बेनिफ्राय भारतसिम फैनाय दै लामाखौ गिबियावनो सोर नाबिकआ दिहुनजेनदोंमोन? भास्क' दा गामायाहाय ना, भास्क' दा गामायाहाय दिहुनजेनदोंमोन। बेनिफ्राय नैथि चार्ल्सआ बम्बाइ एबा मुम्बाइखौ सोरनो बन्दकआव होदोंमोन? होमबा एन्सारा मा जागोन? ब्रिटिश इस्ट इन्डिया कम्पानिनो।